हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो जोंबो मोजाङैनो दङ दा दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअआनो आंना गोबावजोंसो मोनसे हगारो लोगोफोर खारन समायबो मोना नालाय बेनिखायनो दिनै भिडिअ एसे बनायनोसै लोगोफोर नै अखाबो हासोदों दिनै बेरायनो नंदोंमोन सुटिबो डिउटिबो गैया नालाय दा बेरायनो नंनाया अखासो हागासिनो लोगोफोर ओंखायनो सानबाय जे न'आवनो माबाफोर बनायनोसै नै बेदर लाबाय बिरियानि संनोसै होननानै बिथिं बेदर सुनानै लानानै सारायबो जानखाबाय आरो बिरियानियाव दावदै होनो नंदों दावदैखौबो बयल खालामखाबाय आं लोगोफोर लोगोसे पियाज ओमफ्राय फानलु एरि एसे हानानै लाखाबाय बे मस्लाखौबो लायब्रबलायबाय आङो गाहायाव गैखायामोन थावाबो दुंबाय दा बेदरखौ ज्रेव होग्रोनोसै आरो लोगोफोर दा बेदरखौ संबाय बेखौ एवफ्रामनानै लानोसै लोगोफोर एसे माने गोरान एवग्रोनोसै आरो संख्रि होनानै बेखौहाय एवफ्रामनानै लाग्रोनोसै बेनि उनावहायसो नै दावदैयाबो रेडि जाहांबाय दसे खोबहाब एवनोसै लोगोफोर बिनि सिगांनो आं माइरंखौ रुनानै लाखाबाय माइरंखौ बांद्राय मोनलायलायनाय रुवादै लोगोफोर बिरियानियाव बास मिथिखायो मानसिफ्रा होमब्लाबो आं ओरैनो बुंबाय आरो भिडिअआव नै एसे माने एसे गोथां ब्रोम दोनो आरो रुनानै लाखाबाय 12ता जाबाय लोगोफोर हनै लान्चनि टाइम फैगासिनो दङ अखा हाबाथाय माबा गोथाव जानो लुबैयो लोगोफोरा नोंसोराव माथाय खिन्थु अखा हाबा आंहा माबा माबि पकरिनो माबानो सावलु सावला नानियाबो टिउसनाव दंहैयो बे टिउसननिफ्राय फैनायजों मोननायजों जाहैबानो जाबाय लोगोफोर दायो 2तासोआव बे टिउसन गगोन दा नै संगासिनो दङ आङो बिमाया आरो नै दा दिपसियाव माबा बनायनोसै आरो मस्ला लोगोफोर नैबेयाव गरम मस्ला होबाय एकदम गथ'फ्रा जानो नागिरथारा बेलेग मस्लाफोरखौ नङाबालाय गिदिर इलाइचि एरि माबा माबि होबा गोथावसिन जायो लोगोफोर खिन्थु नानिमोना जाया ओंखायनो आं होनो हाया ग्रेभिखौ आं दहिजों बनायो दहि एसे होनोसै शांति रात है खामोशी में बात है दिल ने कुछ कहा क्या तुमने सुना आँखों की जुबान है प्यार का जहान है पल पल धड़कन का सच्चा अरमा है दिल से दिल जो बात करे रातों को चमक उठे दिल ने जो कहा वो सच है या सपना जादू भरी निगाहें सपनों की है दिल ने कुछ कहा क्या तुमने सुना सागर से गहरा दिल का ये जुनून प्यार का है जादू हो पुराना यार बिरियानि माइरंखौ जमा होनानै मस्लायाव दसे 10 मिनिट खोबहाबगोन नालाय लोगोफोर बेयावनो आङो नै सि सोमनानै दोनदोंमोन बेखौ सुनानै लानोसै नानि फैसान्दि नानियाबो फैनो बारा एसे टाइम नांबावगौ नालाय ओंखायनो आं सि सुग्रोबाय लोगोफोर हेलो आप लिमा आ गई खाना खाते हैं ना खाना तैयार है खाओगे मेल्डन चलो पोछा लगाइए खाना खाते हैं की जुबान है क्या कर रहा है पल पल धड़कन का सच्चा अरमान है
गाइस हमारा बिरयानी बन गया। कैसा लग रहा है खा के? यम्मी। यम्मी। आपको आंटी जी आपको कैसा लग रहा है? बढ़िया। ये कल साग था, इसको भी मैं खाऊंगी, लाई साग, और इसमें प्याज है कटा हुआ, और ये है सलाद। अब हम देसी स्टाइल ज़मीन में बैठ के खा रहे हैं। चलो फ्रेंड्स, अभी मैं खाना खाती हूँ। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसाङानो, गासैखौबो बाय बाय, थैंक यू सो मच।